गैलालाय सुनो मोनासैलाय आरो बे अखा जोब्बाबो गरमनि रागा जोंसैलाय नङा होमबा रायजोफोर बिदिनो आरोना जों मानसि माहारिया जेरैबो कमप्लेन जाहैबाय खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो दा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो ओमफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर दाथ' नै दिना माने माला अखा हागोन माला सान्दुं दुंगोन फात्ताखौनो मोनै जानानै दं दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो ओमफ्राय आंहाबो माने दख'नाया अखा हानानैनो सुनो मोनाखै आरोना गांनै दङ दाबोनो अफिसाव थांनायनि माने अखा हाबाय थानानैनो सुनो मोनाखै माने अखा हानायाव सुबाबो माबायोना माने मोनामोना सोरानाबा ओमफ्राय बेबायदिनो आरो सिगाङावबो सुखानाय दंखायोमोन बेबायदि मा होनो रानबोयियावनो माने मोनामनानै दङ आरोना बेखौबो सुबाबो माने दासिमबो मोनामनायानो खाराखै ओमफ्राय बेबायदि मोनामबाथाय असाइस मोनना गाज्रि मोनो ओंखायनो आङो दिनैहाय नै नोंथांमोनजों बेबायदि अग्रं गाननानै नोंथांमोनजों भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा जोंहाथ' दख'नाया आरो माबा मोननै रोखोमनिखा नालाय खायसेया मिथियाबो जानो हागौ माने अग्रं दख'ना होननानै बुङो लांगा दख'ना होननानै बुङो जों लांग्राया लांगा आरोना जों बे दा आं जेखुनु गाननानै दङ बेयो जाहैबाय अग्रं दा आङो नै हाल्काबो जायो आरो सुनायावबो हाल्का फारसेथिं राननायावबो हाल्का जायो आरोना ओमफ्राय दा नैबे सुनो मोनैनि थाखायनो आङो दिनै दख'नाखौ गाननाय जायाखै आरोना ओमफ्राय दा रायजोफोर होमबा दिनै आङो नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो नोंथांमोना जुदि नायलांबाय थाबानो जाबाय दाथ' फिसालाया ओंखाम जानानै दङ ओंखाम जागासिनो ओंखायनो आङो दा नै रुमाव सिङाव दं आरोना नुजाथ'हैथ'वाखै आङो माने नुजाहैबाथाय बेयो माने केसिं केसिं खालामो आरोना दा बिबैया दौगासिनो ओंखाम जागासिनो बे फुंनि ओमफ्राय दा बे जाखांबासो ओंखारलांगोन आङो नङाबा गावनो फैखायो आरोना बियो मिथिखायो बे जाखांनायखौहाय ओमफ्राय दा जागासिनो ओंखायनो आङो नुजाहैथ'वाखै दा आरो मबाइल नायनो बिगोन माबा खालामगोन माबा मागोन ओंखायनो ओरैनो जाथ'थों बेबायदि मा होनो जेन'बा अयबास खालामनाया गाज्रिना मबाइल नायबाय थानायाबो बेखायनो आङो नुजाहैथ'वाखै आरोना दाबोनो दा बेयावनो थाथ'नोसै आङो ओमफ्राय दा रायजोफोर आङो ब्रेकफास्ट खालामाखै ब्रेकफास्ट खालामनांगौ दङ दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै आङो दा नायनोसै अफिसाव थांनाय जायोना जाया दिनैथ' ओरैनो बन्द'थ' नङा माने जोंना क्लासाबो बारा गैला नालाय ओंखायनो दा थांगोन खि थाङा जादों आरोना दा जुदि माबा मोनसे खामानिनि थाखाय थांनांगौ जायोबा थांनोसै नायनोसै आरोना रायजोफोर होमबा दा थबाय थादो रायजोफोर नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे मा खालामनाय जायो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै आङो दा मा जानाय जायो मा संनाय जायो मा खालामनाय जायो ओरैनोबाबोथ' न'आव थाबाथाय माने ओरैबायदि दिगदारखा फिसालाजोंहाय माने बेजों थाबाय थाखानांगौ जायो ओमफ्राय एखमबा फुरा माबा लानानैसो आङो संनाय खावनायखौ खालामो आरोना न'आव माने न'आव लाहोआबालानो दस्रायाव बेरायहैगोन आंखौ बेखौहाय होमबासो संनो खावनो मोनो आरोना आङो नङाबाथ' संनो खावनो मोना बिबैयानो संनांगौ जायो दा नै आङो ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोसै नोंथांमोनाबो थौफादो होमबा दे जानानै लाग्रोसै आं ब्रेकफास्ट बेजों थाइबें हानानै लाबाय थाइबेंजों जाग्रोसै होमबा रायजोफोर दुमब्रांब्रां दङ नै बेजों जानोसै दिनै नै बेजोंनो सारअन्थाइ गावनाया नै फुरा नै फिसा फिसा बायख्लाना दंजोबो बेयो ओमफ्राय नैबे नै हालाला जानानै थाबाय फुरा बेयावनो गावखादों आरोना जायगायावनो बे गोजौनिया फुरा गाजोबनानै फुरा स्राव स्राव सुस्राव नै गोलैजोब्बाय माखासे नै बे गाजोल गोनाङाहाय नैबे नै बे गाजोल गोनाङानो फुरा फोरसा फोरसि थांजोबखादों आरोना बे न'आवबो बे न' थिङा बेयावहाय नांजोबखादों आरोना स्राव स्राव गोलैजोबखादों मोनायावहाय जोंहा अबेबा माबा जाबाय सानदोंमोन आरो खाथियाव जादोंबाबो बिदि जादों सानाखैमोन जोंनियावनो जादों सानाखैमोन आरोना नायदो माबायदि जायगायावनो जादों आयौ गिलु बालुनो गोग्गोम अरानो जोंब्लावजोबखादों नुहुरजोबखादों माने गिलु बालु जाखायो माबायदि
सान्दुङा दसेयावनो जालायबायबो माथो रायजोफोर नै दासो माने ज्राम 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 बेसेबां माबादोंमोन हादोंमोन दानो ब्लाव सान्दुङा नै गरम जाखालायबाय नांनाय लोगो लोगोनो गैखागोनसो आयौ आरो मानसिफ्रा बे माबा जासिगोनलाय आरोना सान्दुं दुंबा अखा लेंहरनाया एम्बु हाबा होनानै दा नै जै अखा हाबाय ओमफ्राय एम्बुखौनो जाजोबसैलाय बिदिजोंलाय बोरै जानोना आङो दख'नाखौबो सुना सुवा सान्दों माने दानो हायो दानो दुङो बेबायदिसोना दा दसे थाबावनानै नायनोसै आरोना आङो सुजायोना सुजाया दा नै सानसुनि जाग्रा आरिबो लाबोखाबाय माने मैगङाथ' न'आवनो दंलाबायखायो ना बेदर आरो बेफोरनो दा बेखौ लाबोखाबाय संनोसै दा नायलांबाय थादो रायजोफोर होमबा दे Musa deh Musa deh mak जादो deh ya anak mam जादों ओंखाम जादों नै anak फिसालाया ओंखाम जादों औ दे जादो जोगोनार ओंख्रिजों ओंखाम जादों ना दे जादो मा जादो जाया दादाया बेदर जागोन दे नोंहा जादो खोमसि नुहांबाय माने बेलासिबाय आरोना ओमफ्रायहाय नै आङो ओंखारबोबाय नै फिसालाखौ गारबोनानैहाय नै बाबाजों ओंखारबोलायबाय आं बाबाखौ लानानै ओमफ्राय थांगासिनो लामा दा मानो ओंखारबोदों नोंथांजों शेयार खालामलांगोन आङो मानो थाखाय मोननैसो खामानि दङ दा खामानिया जाबाय मा होनना बुंगोन नोंथांनिसिम थेंक इउ बुंनांगोन आरोना दा नोंथांनि सापर्टआवनो एसे माने आर्निं जादों नालाय दा बेनि थाखायहाय जायफोर इउटुब माबा चेनेल खुलिनाय बिसोर मिथिखागोन जेनेबा माखासे गोबां माबा थायो प्रसेस थायो नङा होमबा इउटुब खुलिनानै जोङो माबा भिडिअ होलांबाय थाबाल' जाया माखासे प्रसेसफोर थायो नङा होमबा गोबां मिथिखायो बयबोआनो डकुमेन्टस भेरिफिकेसन डकुमेन्टस भेरिफाइ खालामनांगौ दङ ओमफ्राय दा डकुमेन्टस भेरिफाइ खालामनो थाखाय आङो बाहेरायाव ओंखारबोलायनो गोनां जाबाय आरोना मानो होनना बुङोब्ला जोंना नेट नाङा बयबो गोबां मिथिखायो जानांगौ जोंना न'आवहाय नेट नाङा ओमफ्रायहाय दा बाहेरायाव नै आङो फैनांबाय दा ओरैनो लामा थांगासिनो आरोना बाबाया ओरैनो सेमांफोराव थांखायो नालाय दा बेजों फैबाय आङो ओमफ्राय दा बेनि थाखायनो बे भेरिफिकेसननि थाखायनो आङो दा डकुमेन्टस आपल'ड खालामनायाव दा दिगदार जागोन एसेल' नांगोन ना ओमफ्राय दा दिगदार जागोन ओंखायनो आङो फैनाय जाबाय आरोना बे नेटनि थाखायनो दा बेबो आरो मोनसे खामानि दंबावो दा बेखायनो मारै खालामगोन आङो बेखौहाय नायखाबाय आरोना माबायाव इउटुबाव आङो नायखाबायमोन मारै खालामनांगौ बेखौ नोंथांमोनजोंबो दा मा होनो स्क्रिन रेकर्ड खालामनानैहाय बेखौहाय शेयार खालामनांगोन आङो मारै खालामगोन नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय नायनोसै माने गिनाय फैयोना माबा मोनसे जायोब्ला बे गेजेर खन्द'आवनो खालामफेराखैबो ओरैनोबा ओमफ्राय रावनिबो ओरैनोबा हेल्पबो गैया ओरैनो इउटुब नायनानै भिडिअ नायनानै माबा सोलोंनायसो दा गिनाय फैयो आरोना बेखायनो मोजां नेटवर्क नांनाय जायगायावहाय थानानै खालामसै साननानैहाय आङो दा बेखौनो ओंखारबोदों आरोना दा फिसालाया नुगासिनो दंमोन ओंखायनो ओंखारबोनो सानदोंमोन आङो ओमफ्राय दा जायाखै दा फिसालाखौ बुंनानैहाय फैदों आरोना ओमफ्राय दा बेखौ खालामनोसै आङो नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो रायजोफोर आरो मोनसे खामानि दङ नोंथांमोननो शेयार खालामनांगोन आङो मा दङ आरो बेखौ मारै खालामगोन मोनजोंबो दिन्थिलांनोसै आङो रेकर्ड खालामनानैहाय सिगाङावनो आङो जे इमेलजों इउटुब चेनेल खुलिदोंमोन बेखौहाय आङो बे इमेलखौहाय खुलिनानै लाग्रोबाय बेनि उनावहाय नैबे गुगोल पेमेन्ट बे मेसेजआ दंफैखायो नालाय बेखौ स्क्रल खालामनानै गाहायावहाय भेरिफाइ नाव दङ बेखौहाय आङो क्लिक खालामनानैहाय सिङाव हाबबाय ओमफ्राय सिगाङावहाय खिन्थु आंना गुगोल एकाउन्टआहाय आलदा इमेलजोंसो खुलिनानै दङमोन बेखायनो आंना जायाखैमोन आरोना दा जायनि थाखाय आङो बै जेजोंहाय इउटुब चेनेल खुलिनाय दं बे इमेलखौ खुलिनानै लाबाय बेयाव जाबाय आरोना ओमफ्राय भेरिफाइ योर आइडेन्टिटि बेयाव क्लिक खालामबाय भेरिफाइ बेनि उनावहाय नै बेवहाय मा भेरिफिकेसननि थाखाय मा माबा नांगौ डकुमेन्टस नांगौ बा डकुमेन्टसा मा डकुमेन्टसा सोलियो बेयावहाय नै दंखायो जायखिजाया मोनसे आरोना बेनिफ्राय आङो स्टार्ट भेरिफिकेसनखौ क्लिक खालामबाय ओमफ्राय नै बेयावहाय पार्सनेल आइडेन्टिटि बेयाव लिगेल नेम दं ओमफ्राय सेलेक्ट आइडि टाइप नों माखौहाय
अबे डकुमेन्ट्सखौहाय होगोन आरोना दा लिगेल नेमावहाय आं आंनि नामखौहाय लिरबाय बेनि उनावहाय आङो पान कार्डखौ होगोन नालाय दा बेखौहाय पान कार्डखौहाय आङो सेलेक्ट खालामनानै लाबाय आरोना ओमफ्राय बेनि उनाव नै आपल'ड आङो सिगाङावनो बे पान कार्डनि गासिबो फ्रन्ट साइड आरो बेक साइड मोननैखौबो फट' खेबनानै लाखादोंमोन दा बे गेलारियाव दंखायोमोन आरोना दा बेखौहाय आङो आपल'डआवहाय थुनानैहाय फट'खौहाय नागिरनानैहाय लाबाय आरोना बेनिफ्राय सेलेक्ट खालामनानै आङो आपल'ड खालामबाय सिगाङावथ' एसे नेट नाङा जादोंमोन बेनि थाखायहाय माने आपल'ड जायाखैमोन आरोना फिरसे बिनि उनावहाय रि आपल'ड खालामबाय दा उनावहाय ट्राइ खालामनानै दा जाबाय आरो दा होमबा आङो फ्रन्ट माबाखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनावहाय आरोबावहाय नेक्स्टआवहाय बेक आइडिनि बेगखौबो आङो फट' खेबनानै लाखानायमोन नालाय बेखौहाय सेलेक्ट खालामनानैहाय नेक्स्टआवहाय आङो क्लिक खालामबाय बेनि उनाव नेक्स्टआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय एड्रेस होनांगौ जाहैबाय इन्टारियर एड्रेस दङ बेवहाय आङो गासिबो आंनि एड्रेसखौ आंनि केयार अपजों लानानै बेनिफ्राय आङो एड्रेसखौ होबाय आरोना गामिनि मुं पिन कड गासिबो बेवहाय बेनि उनावहाय लासैनो भेरिफिकेसन साक्सेसफुल देखायबाय भेरिफिकेसन साक्सेसफुल देखायखांनायनि उनावहाय नैबे मेसेजाव नायफिनबाय आरोना आङो गुगोल बेवहाय दा बेवहाय आइडेन्टिटि भेरिफिकेसन साक्सेसफुल होननानैहाय मेसेजावबो फैबाय आरोना दा आंना भेरिफिकेसना जाबाय नोंथांमोनाबो नुबायना आङो मारै खालामखो एसे दिगदार जादोंमोन माबायावहाय मा होनो नाहा जादोंमोन ना नेटाहाय ओमफ्राय दा नै बाबाया ओंखारलांलायबाय ओरैनो बेना बेलासियावबाथाय माने ओंखारनो लुबैनानै फैखायो आरोना बेयो बेखायनो आंबो दिनैहाय फैखानाय जाबाय ओमफ्राय मैयानो फैदोंमोन बे मेसेजाहाय गुगोलनिफ्राय मेसेजाहाय मैयानो फैदोंमोन ओमफ्राय मैयाथ' खालामनाय जायासै ओमफ्राय दिनै खालामफैनो होननानै ओंखारनाय जाबाय आरोना दहाय फुङावनो ओंखारनो सानदोंमोन खिन्थु हायाखै आरोना ओमफ्राय दिनै माने आङो अफिसाव थांबा खालामनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय दाथ' जोंना क्लासबो गैया दामानि माने क्लासआ बन्द' नङामोन बन्द'आलाय माने एगजाम सोलिगासिनो दा ओंखायनो क्लासआ गैथ'आ आरोना ओमफ्राय बिदि बन्द'नि डिक्लेयार होआखै बिदि क्लास गैथ'यैखायनो थांनाय जायाखै आरोना ओमफ्राय दा नै होमबा दा बेखौ खालामखांबाय आङो भेरिफिकेसना मोनसे खामानि दंबावो नोंथांमोनजों दा शेयार खालामबावगोन आङो मा खामानि दा र' नागिरसै आङो बेनि थाखाय आंनो दखान नांगौ आरोना ओमफ्राय जायखिजाया नोंथांमोननिसिम थेंक इउ माने दा एसे जाहांबोनायनि थाखाय नोंथांमोननि थाखाय एसे जादों नालाय बियो दा नोंथांमोना आरोबाव जाहोबाय थागोन होननानै सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामदों आरोना आरोबाव जाहाथे दाथ' बे मोनसे फिसा प्रसेससो जाहैबाय दा उनाव जौगालांबावनो हायो नोंथांमोननि अननायावहाय बेखौनो आं आसा खालामो आरोना थ' बिदिब्ला आङो मोनसे खामानिखौ मावनानै लाबावनि नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा दे ओइ बाबा माबा नांगौ आंनो मा होनो दखान माबा दखान नांगौ आंनो औ बेनो नामा नङा बैयो आं गय जाग्रा बेनाव मा कम्पिउटार दखान दं माबा दं मा होनो मा पेन ड्राइभ सोनो आंनो माबा ट्रेन्सफार खालामनोमोन जेबो थागोन दां नै नोंथांमोना मिथिखाबायना बेयाव मा जिनिस दङ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरनाया शेयार खालामनो होननाया आङो नायनोसै र' बेयाव जायोना जाया पेन ड्राइभ बेयो ट्रेन्सफार खालामनांगौमोन मा खालामनो नैबेनिफ्रायहाय बेयाव ट्रेन्सफार खालामनांगौमोन जानाय नङा अबे खालामगोन बिदिखौ अनलाइन दखानफोराव खालामनो औ अबेयाव थायो बियो बेजों दङ बै जोंनिया बेनिखौ थ' दोननायनोसै नामा नैबे पुलिस स्टेसन नामा सेरफांगुरिनि पुलिस स्टेसन बेजोंनो नैबे सिदा जोंनो जनता थाग्राया बेजोंना जनता कलेज थांग्रा हा ओइ गैला माथो दखानानो जोबजोब्बाय बेजोंहा गैला रावबो गैया नै दखानावनो सोंनो फैदोंमोन आङो माथो गैया बाबा माथो गैया दखानदारा सिनायो नामा नोङो सिनायो नामा मानसिखौलाय सिनायो ए होनबालाय नाहरलाय माबा मोनगोनदां गारि जरला बाबा ओइ खालामगासिनो बेयावनो